न' मोनसेनिफ्राय एसे फथबनानै खाथियानो न' मोनसिगोन खायसे फावथारनो अखाबो हाहां जाबायना जों साथा लाबोआखै जै अखा सिजाबाय दा बायदियाव लोमजाखाबाय होनजायो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम आरो लोगोसे कमेन्टबो खालाम रायज्लायहरनो गोसो जा आरो नोंसोरबो मेसेजाव नै जोंनि न' मोनबायगासिनो गोबाय गिजि देरा जोंनिया ओमफ्राय ओइयाव आथिमंगल जादों आरो आथिमंगल जानाया बे जों दा न'आव हाबनांगोरसै आरो न'आव रावबो गैयाना थांजोबबाय खोमा बिसोरो बाइकखौ उनाव सोनोसै ना